जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारे हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आरो मोनसे गिदिर जाहोन दं आंखौ फालिया नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो Thank you so much for inviting me in this spicy situation. आं लिरदों सुर होदों आरोखि खनथ'वाखैमोन चाइनिस बाजिबा गोदान आबिष्कार खालामो मुलिफोरखौ डाइरेक्ट मानसिनाव थुवा सैमा मोख्राफोरनावसो थुग्रोयो नंगौ नाङा हिनजावफ्रा हासुनायखौ बांद्राय हमथाबाय थायोना ओंखायनो गल ब्लादाराव किडनियाव उदैयाव अन्थाइ जायो बिसोरना आं एसे डक्टरबो नालाय देहायाव अननाय थाबासो आंनाव फैगोन नोंथांमोननि अननाया फैसा महरै आंनाव फैगोन आरोखि बाजारि लाउनि बाजारि नोंनि मुसुर दालि जायफ्रा हाबा जाथ'वाखै बिसोरबो हाबा जानांगौ बेदि आरोखि लाथारनांगौ होमब्ला फिसा खांनायाव बेस्थ' जानोसै बियो माइ खारि हिनजावफ्रा सखि मोजां नङा ना बेदर मोजां जाहोनो हाया मोजां दख'ना ड्रेस गानहोनो हाया उल्था जागासिनो दङ बिदि मानसिया उल्था जायोबा बेलाय आंनि गारामाया मानो उल्था जायो हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय दिनैनो खार उमुक जायगानि उमुक जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजों खारलांबायनो ओइ मादै होनो ना भलिउम बारायसाय एसे मनिटरना गारामाखौ उल्था बोदों दिनैनि हांख्रायजानाय आलासि मुंदांखा फावखुंगुर मानिजाथाव मानगोनां बयजोंबो सिनायजानाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैबाय रायजोफोरा बयबो नुबाय बेनिखायनो हेलो माथो बयखौबो खुलुमहरबाय दिनैनि बे रुपहिनि नैबे जायगायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव गोजोननाय मोनदों ना मोनाखै आं बेखौ मिथिया माबादि मोनदों एसे भलिउम होबाव बेस्ट ट्रेबल इक' एडजास्ट खालाम हेलो एसे दैयाव एसे सोमग्रोनांसिगोन नामा मानसिखौलाय हेलो बयबो हाबा जाबाय फिसा गोनांफ्रा हाबा जाबाय आरोखि औ जायफ्रा हाबा जाथ'वाखै बेखौ बांद्रायबाय जायफ्रा हाबा जाथ'वाखै बिसोरबो हाबा जानांगौ बेदि आरोखि लाथारनांगौ ओमफ्राय खिन्थु आं खावलायो सेंग्राफोरखौ बयबो खोनाहैजोबदोंना रायजोफोर उनजोंहाय खोनायोना खोनाया सेंग्राफ्रा जेसेदिननाखि सखि गाव उन्दुग्रा फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम हाबाखौ लाथ'नाङा औ सखि गंसेनि सखि फालेंखौनो बायनायनि दमान गैया बबेजों हाबा लाग्रोखो बबाव उन्दुनांगौ नंगौ नङा दा बिदियावथ' जोंना हिनजावफ्रा खारो ओइ माहाय खारो माहाय खारो हिनजावफ्रा सखि मोजां नङा ना बेदर मोजां जाहोनो हाया
मोजां दख'ना ड्रेस गानहोनो हाया गोदोनायाव माला दाहोनानै होनो हाया आरो बेबा सखि उन्दुग्रा बिसिनायाबा माबायदि मा साइज नङा होमबा दा ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोर लोगो नोंथांमोन जेसे दिननाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै हाबाखौ लाथ'ना आरोखि गाज्रि मोनबाय नामा आखाइखौ औ बिदि ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खारि फिसायखौ गारनानै आं बे निउसखौ दिनै खोन्थालांसै आरोखि एसे मनिटरनि जिखुनु निउस चेनेलाव बर'फोरनि निउस चेनेलाव हिनजाव खारनाया सानसेयाव खनसे होखायो आरोखि सम सानसे बारो सानथामजों खनसे होखायो उमुक जायगानि उमुक जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजों खारलांबायनो ओइ मादै होनो ना होनो ना हा खारनो नाथाय खारनो हाबानि साननै उनाव खारबानो जायोना नंगौ नङा मानो एथ' गोबाव आयो 10 बोसोर थाबाय बे फिसायजोंनो फिसा 7 बोसोर 8 बोसोर मोनबाय एथ' गोबावनि उनाव मानो खारनांगौ हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय दिनैनो खार ओमफ्राय मा फिसायखौ सिनायनो एथ' 10 बोसोर नांलायगौ आरोखि साननायाव बुजिया होमबा ना बुजिया साननायाव बुजिया ओइ बेवफोर साननायाव बुजिया फिसायखौ ओइ नाय जा गाज्रि खोनाबाय फिसाय गोनां माबा हिनजावफ्रा गुबुनजों खारनाय आरोखि ओंखायनो खारनो नाङा ओमफ्राय खारहोनायखौ माबोरै बन्द' खालामनांगौ आं एसे मुलि होलांनो नागिरदों हौवाफोरखौ माने हिनजाव गोनांफोरखौ आरोखि आं एसे रजा दबबो नालाय मानसिया हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आरो मोनसे गिदिर जाहोन दं बेखौ खारहोआलासिनो थाहोबाय थानो हायो आरोखि न'आव मुलिखौ खोन्थानोसै मुलिया ओरैबायदि रायजोफोर हिनजावफ्रा जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारे बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारनानै खारबाय 3 मासनि गथ'खौ अन्थाव बाथाव बिदि होननाय खोनायाखै दा मा सिरि सारा जों फैनाय थांबाथां आयै खारा हिनजावफ्रा उन्दै बिदि 3 मास 4 मासखौ गारनानै खारा जेब्ला फिसाया 5 बोसोर जायो 10 बोसोर जायो होमब्लासो गारना खारो ओंखायनो आङो हौवाफोरखौ खावलायदों हिनजाव गोनांफोरखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों सिरि लिं लानायखौ नों एसे थाल मोनदों ओइ समावनो फिसाखौ सानस्लाबाव होमब्ला फिसा खांनायाव बेस्थ' जानोसै बियो आरो बे हौवाफ्रा बिदि गथ' गोरलै गोनांखौ लाना खाराथ' जुदि नोंनि हिनजावा सोरबाजों एसे फनाव माबायाव ओरै एसे लिं नोङो थाल मोनदों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव फिसा सासे खांनायाव गैयाबाबो 3-4 बोसोर नांगौ सानै लासेयावबा जुदि खारहां माहां जादों नोंना हिनजावा सोरबा हौवाजों लिं लाबावदों 2 जाबाय फिसाया बिदियावबो आखला थांहां माहां खारलाबायनो नागिरो ओइ समावनो सासे लाबाव 3 जाबाय 3 जाबाय दा आरो जुदि फिसा 3 खांसेयावबो सोरबा हौवाजों रायलायबावो लाइन लाबावो ओइ समावनो सासे लाबावो 4 जाबाय 4 जायोबा 4 फिसा खाङोबा गैयाब्लाबो 15-16-20 बोसोर बेस्थ' जाबाय बियो फिसा खांनायावनो
होमब्ला ओइ बेवहायफोर होमब्ला मा समाव खारगोन बियो फिसा खांनायाव बेस्थ' थाबाय थायोबा बयबो लानो नाङा दे जाहोनो हानाय फोरोंहोनो हानायनि खोथा थायोना आंना हिनजाव खारनोसैलै लानोसां सानै लाबावनोसां बिदि दाख्लाबलाबाय जाहोनो हायोबा फोरोंहोनो हायोबा ला आरोखि दा बिदि खारनो नागिरोना हौवाफ्रा बे फिसा जेव जेव गोनांखौ मालाबाबो लानानै खारो नामा खारो साब्रै गोनां खारदोंबा सासे लाबावनांगौमोन बियो साबा जै खारनानै जाबाय लानांगौ साब्रै गोनां खारदों रायजोफोर गथ' साब्रै गोनाङा होमब्ला बे गथ' साब्रै गोनां खायाबो जुदि खारहां माहां जादोंबा ओइ समावनो सासे लाबाव साबा आरो साबा लासेयावबो जुदि खारबावनो नागिरो सासे लाबाव खारनायखौ बन्द' खालामनांगोन ना बेनो आरोखि मुलिया नायलाय रायलायखोमाखाबाय गावसिना बिदिसो नुंलायबाय बिसोरो बिदिखा खननोसै भलिउम बारायसाय एसे मनिटरना गारामाखौ उल्थाबोदों बोसोरनैल' थायोब्ला बेसेनि गोबां ब्रेकआपआ खमनखा बिनानाव दुखु दाजा आखाइ बावगोन बयबो सानदों बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव जायो ब्रेकआपआ खमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ खमनखा फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव जायो ब्रेकआपआ खमनखा फंबाय दुखु दाजा जायगा समस्या जायगा खुबथा लेखा जायगा समस्या जायगा बान्दर माया जाबो सुन्दर माया आसबो गोसोखौ थाना थाफिनानाव दुखु दाजा गोसोखौ थाना थाफंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव जायो
नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ थाना थाफिनाना दुखु दाजा गोसोखौ थाना थाथ'बाय दुखु दाजा कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसेबा थानो जायगायाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आं बेखौ खनसे खोन्थाहरनाय जाबाय हेलो माने जों दामग्राफोरजों एसे एडजास्ट खालामनांगौ नालाय जिनिसा प्रेक्टिस होनो मोनाखै दाखालिनिफ्रायनो प्रग्राम गाबाय थानाय ओमफ्राय गारामाया एसे गाज्रि जानानै दं आरोखि गाज्रि जायो गासिबो जेबो दासानसै आरोखि साख्रि गैयाब्लाबो दानि जुगाव रसा नांला साबसिडिनि माइरंजोंनो जानो हाखायो नै सना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो Ayo buka buka. Sakri gayyahlabe dani juga rosanala subsidi mayrong jenis janin hakaye lesona kontrol ni mayrong jenis janin hakaye Sakri gayyahlabe dani juga rosanala subsidi mayrong jenis janin hakaye lesona kontrol ni mayrong jenis janin hakaye Gosoआ बुलेटिन बायदि सना साख्रिखौ नेबाय थाजाला गोसोआ बुलेटिन बायदि सना साख्रिखौ नेबाय थाजाला दाउ फाव खालामगोन अमा फाव खालामगोन नांगौमानि नोंनो होजोबगोन सना नांगौमानि नोंनो होजोबगोन साख्रि गैयाब्लाबो Dani जुगाव रसा नांला subsidiनि माइरंजोंनो जानो हाखायो लेसना कन्ट्रलनि माइरंजोंनो जानो हाखायो गारामाया एसे उल्था उल्था जागासिनो दङ बिदि मानसिया उल्था जायोबा बेलाय आंनि गारामाया मानो उल्था जायो
जाबाय आङो माने टाइमखौ सोंना लादों बोरैबाबा अखा थंब्लेट थोफ्लांनो नागिरो आंना ओंखायनो टाइमखौ सोंना लाबाय आरोखि सोरबा सोरबा हिनजावखौबो खारजानो लुबैग्रा हौवाफोरबो थायो ओमफ्राय सोरबा सोरबा फिसायखौबो खारजानो लुबैग्राफोरबो थायो ओमफ्राय गावबागाव धर्म होननायसो जानोसै साननाय हनायफ्रानो ओरैबायदिखासै बिदि नङा जा जाबाय जाबाय जोब्बाय बेजों थाथ'दो आरोखि माने जोंना सासे आबौआ बिदि खनोमोन आरोखि गानखौ आं बेखौ खननो नागिरदों थां थां बाजारि लावगि बाजारि नों आंनि मुसुर दालि नों थाङोब्ला गोदान मोनगोन आगै नों थाङोब्ला गोरलै मोनगोन Basari, lauli basari, neng angin musyur tali, neng tangan belah gentan mengen aki, neng tangan belah gerli mengen, neng tangan belah gentan mengen aki, neng tangan belah gerli mengen. Basari, lauli basari, dengan musyur tali. Tang basari, lauli basari, dengan musyur tali. Neng tang belah ketan mengen akai, neng tang belah gerli mengen. Neng tang belah ketan mengen akai, neng tang belah gerli mengen. Bau kau jima, semua bagus semua baik.
गोसोम जाबाय थां बांसारि लावनि बांसारि नों आंनि मुसुरजालि थां बांसारि लावनि बांसारि नों आंनि मुसुरजालि नों थाङोब्ला गोदान मोनगोन आगै नों थाङोब्ला गोरलै मोनगोन नों थाङोब्ला गोदान मोनगोन आगै नों थाङोब्ला गोरलै मोनगोन अन्थाइ जायो रेसिपि अन्थाइ नंगौ हासुनायखौ हमथाना बे गाज्रि भाषा नङा हमथाना हासुनाय खिनायखौ हमथाना ना गाज्रि मोनो बिदि होनबा आं माने साइन्सबो एसे फरायफ्लांनायखायनो लाजिनो ओंखारलायलाङा जा मानसियानो दाबो फैया आयै एथ' गोबाव जिखुनु जा बिसिया अनलायबाय थानांगौ बुनांगौब्लाबो बिसिया उन्दुलांफुनायाव थाव सोबा आरो फिसाइखौ बुनांगौ दंब्लाबो उन्दुलांफुनायाव सोब्बाखै सोबानानै बाहेरायाव ओंखारनानै था आरोखि आं मा मिथिगौ होन माबा मोनसे बुंबा बिदि बुलायनाङा गाज्रि औ बेनोबाव गाना आं गान गोदोनि गोजा आंना गाना नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो बुंहरलायदों नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो बुंहरलायदों नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो जाम्बा नङा एगार आखिनायखौ सिलायलायनो आंबोथ' एथ'ग्राफिख' नङा थैजों दुगैनायखौ सिलायलायनो जाबाय आं गानखौहाय आंनाव 212था गान दं आं ससे जा हायो खननि 212था सानबाबाबो जोबखा आरोखि बारावबो आखाइ खबनाङा रायजोफोरालाय फै आङो 7 मिनिट थाबावगोन रायजोफोर या India ka number 1 body spray for China मोदोमफ्रु बहानि हा डायलग होनांगौ हा डायलग होनांगौ आयो डायलग होबाथाय टाइमा साव थाङो हास्लाबा टाइमा माला 11ता 12ता जायो आं गानखौ खनग्रोसै दे
India kan number one body spray flow Sarnani Medempun Bohatani Bohanine Aishona WhatsApp number hela Oh ya India kan number one body spray flow Sarnani Medempun Bohatani Bohanine Aishona WhatsApp number hela Aishona hero Mera cinta bagian gelo Nungi mohorang Koraya untuk langge Aishona hero Mera cinta bagian gelo Nungi mohorang Koraya untuk langge Bibi kesenang menggerakkan angin mata bahu. Oh ya, India kan number one body spray flow. Sarnani medempun bohanine Aishona WhatsApp number hela. Kau lain ini swing tireless body Nanggau ini online ini kami crossing nane Jauh kau lain ini swing tireless body Nanggau ini online ini kami crossing nane Oh bibi Bergerakkan angin mata bahu. Oh ya, India kan number one body spray flow. Sarnani medempun bohanine Aishona WhatsApp number hela. Aishona WhatsApp number hela. Aneh, torjeng hor peringgol karsikan arki. Musuh, boy go soitay piberki, soitay semua sudah ina. Ini, puja ni cinarki. Benggol tanggarki benggol bas ni baik, boy go siapa kuriau. Musuh, boy go siapa kuriau bas ni baik, cani je dengan langgar tuain jauh. Houwana pun jauh dongkaye, hinjau na pun cih dongkaye, beri jenisah. Tangbai hakku taku, benggol kalau kita sendiri benggol ni sekarang nama kita apa? Dania bahasa pui bayar sih. Bahasa datkari ni, baik gelem datkari dona hurayai. Bejeng bengkol jeng tanggar ki bahasa. Wajib. Hindi minasya karabung bay bentol. Benggol tangan gue bisa bergausna. Bas gunane bentol. Hak seta puri mansnai mana berat bes pona bes rapper. Benggol kalah tu bentol nani zapas bay. Nih kari bay. Jambi ukir. Duk punga keberki. Benggol pas poinnya nuwa kau sina bentol nu karki. Benggol poinnya gua. Bentol nu poin sendiri.
아이고 탈이야. 이셔라 비슷해 라부 신방문 진짜이. 오, 아이 설마 살락탈 비슷나 보이는가? 벵골 후나이 흔등 찬등문 그마 베스라버 하쿠다 그래 만시 그 신랑네 후나이는 뭐나 그래. 벵골 노그럽 비슷해. 종난 도라 이제봐. 뭐 가르쳐? 크 그만 잡에 베스라버. 뭐 봤어? 때문에 또 자는 게 싫어하구나 이게 오이나 그냥 가르봐 시 샤라 자나니 가 간사유 이제 예 깡콘시 지군왕니 그 서그르번이 온라인에 시비네고 네이베 프로그램 구성하는 그리 비탕문이신 러자러자자 신나니 된거로만 goबांथार आर्टिस्ट दं बेनि गेजेराव सायख'नानै आंखौ लाबोनायखाय आंथ' हालुवा साइज मानसि जेबो रोङा आरोखि दा आंखौ लेंहरबाय बे जौसाङाव गोजोननाय थाबाय थेंक इउ सुखि मखौसो लानानैसो रायलायदों ना माखौ सानबाय नामोनलाय बिदि आरोखि 달미야 시멘진 아무다 시멘진 블랙 타이가라 시멘진 파스탈라 빌딩이 군시야 달라이 흔하이 바디 그바야 느그스코 쇼나 그바야 느그스코 ओंखायनो नायनायदोंमोन आरोखि बुस्थुखौ आंना जिनिसा सेल जायोना जाया Das सेल जाबाय आंखायनो खनसै आरोखि आं एसे कर'नाखौबो खनबाय दाखालि बरि सिनाय माबा माबि अनेक खनबाय खनलांबाय थागोन रायजो राजानि अननायनि दौलेंजों आरोखि दे होदो मोसागोन आखाइखौ 달미야 시멘진 아부자 시멘진 블랙 타이거 시멘진 파스탈라 빌딩 니 군시야 달라이 흔하이 바디 그바야 느그스코 쇼나 그바야 느그스코 달미야 시멘진 아무자 시멘진 블랙 타이거 시멘진 파스탈라 빌딩 니 군시야 달라이 흔하이 바디 그바야 느그스코 쇼나 그바야 느그스코 마시리 가인 사라고 그냥 우리 세상은 가만히 탄생 타올란 합실라이나이 미시나이 그냥 흐르바오네 시원한 흐르바오네
मैया बायदि नोंनि गारांखौ I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो दालिया सिमेन्टजों आमुदा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ रायजो जालांदों कालार टिभि बायदि दोंथारगोन आं नोंखौ सोनानैखौ आलो आलो संसार जालांदों उन्दै सानै लाना स्मल फेमिलि हेपि फेमिलि दालिया सिमेन्टजों आमुदा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ दालिया सिमेन्टजों आमुदा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ देहायाव अननाय थाबासो आंनाव फैगोन नोंथांमोननि अननाया फैसा महरै आंनाव फैगोन आरोखि ओंखायनो आं खुलुमहरबाय जोबनायाव बयखौबो गोजोनथोंसै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।